आच्छा बार' थाइबानि लारु माखौ जों नायहाबाय थाखोब्रा आइ बिखुनजो नोंनि आखलानो मोजां ना मानो बिनानावखौलाय बबा मानसिनो हरनांगौ जाखो बबा नङालै बबा नङा मानसिया रायलायनो बाग्रासो बे दाखालि लामायाव लोगो मोननायानो नङा होमबा बेनो बेबायदि आंगागा मानसिनोलाय मानो हरनांगौ जाखो बेबायदि रायलायनो बाग्रा मानसिनोलाय आंगा होननानै आन्डार एस्टिमेट खालामनाङालै हांग्रि नोंनिख्रुइथ' गोरोंसिन आंहालाय रोंखाया दा जेबो रोंखाया आंहा बे जोनोमाव ना आं माबा मोनसे खामानि मावनोनो रोंगौ ना आङो ओंखाम ओंख्रि संनोनो रोंगौ ना आङो गथ' गथाय खांनोनो रोंगौ आंलाय जेबोखौनो रोंखाया नै दाब्ला सेन्थि जालायगोनलै बे हांग्रि सनाया बिदि नङाब्रा नोंबो रोंगौ माने बे हंलायाना रायलायनोल' बायो बाखि सब मोजां मानसिया आन्दान सान्दान नायखाजोबनानैसो हरखादोंलै आङो जानला माला मानसिनो हराना आङो बिनानावखौ समफोर बिनि हाबा दङ बेखायनो हांग्रि सना थौदो हाबानि लाहार फाहार खालामहैनोसै आं हले फोथायथाराखैहाय मा लायफिननोबा लायफिनदोसो माबा मानो लायफिनलाबायनांगौ जाखो मोजां मानसिनोसो हरदों आं फोथायाबा एमाव बेथानाव सोंबानो जाबायब्रा बेलाय मा मिथिगौ आबै आंबो मिथिगौब्रा आनैया बिराद मोजां मोनथारदोंनो मालाय बमाखौ आंनो फन खालामनानै खोन्थाहरगासिनो दङ फ्राय फन हरबाय थायोब्रा मानसिया गावनोलाय आं ओंखाम ओंख्रि संना हैनांगौ ने मानसियानो ओंखाम ओंख्रि संनो रोंखाया माब्रै हठाथनो बिदि हरनांगौ नोंलाय फाग्लालाय लाय खबर लानानै फैनि मानो खबर लाबाय थानांगौ जाखोब्रा हंलाजों आंजों रायलायखाबाय हाबा खालिल' थांगोन मालाय गावबो मालाय मिन्थिजोबखायो सासे रायथाइगिरिखौ मा सानदों नोंसोरो गोहोनिख्रुइ खलमावसो पावार बांसिन दं होननायखौ खोनायाखै नामा थिग बिदिनो दावदैनि जानो गोनां हौवायाबो बिराद मोजां मानसिब्रा नाथाय मानसिया रायलायनो बायो बेसे एसे बोरैबा जाबाय आंथ' मोजांसो मोनदोंलै आइ बिखुनजो रायलायनो बानाय हौवानो हरनायनि थाखाय मानो होनोब्ला जोंहाना दावदैया एसे पेक ना मानसिया थङालि बाङालि बे माबा मोनसे मिस्टेकफोर मावबाबो हौवाया बांद्राय जेबो बुंनाय नङाना मानो होनबा बे रायलायनो बायोबा मा रायनो बेलाय रायलायनो बाबा मालाय माथो जानो आखाइ आथिंथ' दंना आखाइ आथिंजों रायलायबा मा जानांगौ जाखो खुगाजों रायलाया आखाइजों रायलायबालाय बोरै जानांगौ जाखो मानसिया बुख्रुब सुख्रुबबा मा जानांगौ जाखो बिदि जायाब्रा जाया नैबे अमा राजाया नायखा खोनाखासो हरखायो मिथिबाय फोथायथाराबा दा मोनायाव थांबावगोन दे हांग्रि सानैजों नायनानै फैगोन नोंजों बिसास गैयाहाय मा थु दानो थु खोनाखाबाय आरो मा नांबावगौ राब्रा आइ बिखुनजोनि साहा फुदुंनाय लोंनानै थांनि नोङो साहा फुदुंना होआ माथो थबसिहाय साहा फुदुंना होफैलायबायनो आरो लायनि बे थबसि बेवाइफोरा मा एसे मोजांब्रा बेखौ थिनो बेखौनो मानियोलै आच्छा बार' थाइबानि लारु हांग्रि सना आंखौल' फोथायब्रा नोंखौ खायनोथ' फोथायनो गोब्राब मोनसिनो गुबुनखौबा फोथायबावगौमोन आं टिउसन मास्टारखौ नागिरबायब्रा दाथ' फोथायबायना दोन नोंनि बुरखायनाया सलिथारा आंजों दाबा आयाबा मिथिगोन ना मिथियाबा खोन्थाहरबाय आं मालाबानो आलाय फिसाजो बादुलिया थांबाय होननानै रंजाहरबावदोंसो मालाय आथिं थोंसेजोंसो मोसाबावगोन होननानै बुंदों मालाय आया फिसाजो बादुलिया दासो हौवानाव थांबाय होननानै बबाथारबाथ' मोजाङानो जाबायसो जाहरलायबावदों बिदि होनथारदों आरो मा होनाखैब्रा होनदोंब्रा गावबागाव कल खालामनानै सोंहरलाय नोंसोर नैबे अमा राजाखौ आल्टु फाल्टु सानमारदों नामाब्रा नैबे अमा राजाया जानला माला मानसिनो गावनि बिनानाव हरा माथो मोजांबाथ' मोजांनि बाथ्रा आल्टु फाल्टु मानसिनो हरबासो जागोन दा उनावहाय नों गावनो गाबनांगोन मिथिबाय मोनासोलै आंबा नायनानै फैबाय हौवाजों जुदि होखारजानांगौबा गावनि आखलनि थाखायसो होखारजागोनलै बे होखारजाना हामगौ बिदि बुंनो बिफानि आखलखौनो लाथारदों बिबो बिमानैखौ बिदि बुंनो हामगौ माने बबा बेलाय अब्बा जागोन आंजों एमावाबा एमा बेटा आं मोजां बुंबा मानियाना नोङो हनै नोमाया नोंखौ सोबानो ओंखारबाय बिनिखायनो आमायखौ बबा दा होनसै नों रायलायनालाय बबा होननानै थांफ्लांनाय जायोलै नायनानै आमाया फन हरलायबाय हेलौ आनै हेलौ एमा राजा नों माला फैगोन नों फैयोबा आंनो हाबायाव गाननो बे दखना गोमोखौ लानानै फैदे नोंलाय आंखौ न'आव थाबाबो टेनसन होयो हौवानि न'आव थांबाबो टेनसन हरो नामाब्रा आं मिथियालाय गावबागाव बिदानाव बिनानै लाबानो जाबाय आं नोंनि बिदानाव होननानै होगोन अके बाय मा होनहरलायखो माबा दखना गोजा होनखोना दखना गोमोन आं मोनथियालै हाबायाव गाननो नांगौ ने आच्छा हंलाया होआ होमबा बिनो हाबानि दखना होगोननो होमबाबो गाव बायनानै दोनखानायखौसो गानगोननो गावहा लांनो बावगारबायनो आच्छा बार' दा लानानै थांबागोन जों खोन्थाहरबानो जाबाय जों थांगासिनो होननानै खोन्थाहरबाय थाया दानो आंखौसो ओंखाम ओंख्रि संनो लिंहरगोन नोंस्रा डाइरेक्ट थांना सारप्राइजै थांब्रा खोन्थाखानानै थांबा न'खौ साफा खालामनानै दोनगोन ना बेनिखायनो खोन्थायालासे ट्राप हाबै थांब्रा आंनि एमाव बेटाया बिराद देरमारबायलै आं थिगखौनो बुङो जेखौ बुङो थिगखौनो बुङोलै आफा बेनिखायनो आं खोथाखौ मानिनांगौ आच्छा बार' थारमाने लारौ माथो एसेबो दंलायो बबानि रुमाव आंनि रुमावसो एसेयानो गैयामोन माथो बे रुमावबा एसे दंलायो बे बबाना एसेबां फैसा दङना रुमाबो जि आराम मोदोमसोगारो फियालालि मोदोमसोगारदों रुमाबो आराम गोथाव मलनो रुमखौबो साफा दोनथारो माथो बे बबायालाय हाय बे बबायालाय मा एसे मोजांहाय बे रुमाबा सोर थायो बबायानो थायोदां ओमफ्राय आंखौ दोननाय रुमावलाय सोर उन्दुयो बेबा दा सोंबाबो डाइरेक्ट खोन्थागोन नामा बियो खोन्थानाय नङा रायलायनोनो बायो मानसियानो दा एमाव राजाखौ लानानै बिनि आसि बिमाखौ एसे सेफायनानै होआबा जानाय नंला सरि माने आं हारसिं बल मोननानै रुमखौ
नायथिंदोंमोन आरोना नों आंखौ लोगो लानानै नायथिङाबो नालाय बेनिखायनो हारसिंनो एक्सप्लर खालामदों आं रुमफोरखौ आच्छा हंला बुंलाय एसेबां गिदिर न'आव नों हारसिं थानो गिया नामा हा हंला गिया होमबा ना ओमफ्राय बे रुमाव नों उन्दुयो नामा दानो रागा जोंबा मायाबा ओंखारसो ओंखारगोन आंना खुगानिफ्राय माबा मोनसे मोजां सोंबाबो ब्लड माबा मोनसे गाज्रि सोंबाबो ब्लड माबायदि हौवा बियो आदा सन्थलायासो बेखौ थिक खालामनो हासिगोन आदा सन्थलानोनो फन हरनांसिगोन आं हेलौ सन्थला आदा दावदै आदा बे हंलाया एसेबो रायलायथारा नों बेखौ रायलायहोनो हागोन नामा आंथ' हागोन ना हाया मोनथिलालै खिन्थु जौ लोंबासो मानसिफ्रा रायलायोलै रायलायि मानसियाबो बबा मानसिनाबो खोथा ओंखारो ओंखारनायालाय जौ लोंबा होमबालाय आदा नों मालाबा बबाजों मोजाङै रायलायफैगोन नामा जागोन दे मानो रायलाया जानांगौ जाखोब्रा रायलायगोन नों खालि जौखौ रेडि दोनबानो जाबाय दे संसारखौ मोजां जाबानो जाबाय दे जागोन दे आदा दे होमबालाय आदा सन्थलायासो थिक खालामनो हामारसिगोन बेखौ नङाबा आं हारसिं मालाबाबो थिक खालामनो हानाय नङा बे हंलाखौ आरो एमाव राजानिफ्रायबो हेल्प लानांगोन बिनि आसि फिसाखौ नोरजिया खालामनो थाखाय सरि आसि बिमा थाइनायखौ आं ओंखाम ओंख्रि संनोसै नों मा जायो नों ओंखाम ओंख्रि संगोन नों एसेबां मोजां ओमफ्राय मा लिरलायखो आं गासैबो रोखोमनि ओंखाम ओंख्रि संनो रोंगौ नोंल' बुं मा जायो आंनो मेसेज खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बबाया ओंखाम ओंख्रिबो संनो रोंगौ दे मोजां जाथारबाय बे आदायालाय मा बेसे मोजां हौवा नायनानै हरखो आंनो आयौ मोजां जा गाज्रि जा जेखि जाया बबा जाखाना जा जेखि जाया आंनि जिउनि लोगोआ आंनि जिउनि इसोरखा फावगालि आइया माला फैगोनलै आइया फैया माथो आबैयालाय आगौमानि ओमफ्राय नोंहालाय आइखौलाय मानोथो सोंदों नोंलाय माथो आइखौ नायनोनो बायो थोद बिदि नङा आं आइखौ मानो नायनो बानांगौ जाखो होमबालाय मानोथो नोंलाय आबैजोंल' लोगो जायो आइजों मानो लोगो जाया आइया तरालिखौ बायदिसिना बुंबाय थायो नालाय रागा जोंदोंमोन आं नोंहा नोंनि हिन्जावखौ दख'नाखौनो गानहोनो हायाबा माबायदि मानसि नोंलाय नों जुदि तरालिनि न'आव थांबा तरालिनि धोरोमखौसो आजावगोन खोमा ना तरालिनि नेमखान्थिखौसो लागोन नोंथ' गावनि जानो गोनां हिन्जावखौनो दख'नाखौनो गानहोनो हाया मा जाखो सिबिलाय एफा गोलोन्दां आरो नों जानला मानला बुंलाबायना दै दम दङबा दख'ना गानहोलाय नोङो होमबासो नोंखौ आङो मानिगोन मानो गानहोनो हायाबालाय हायो होमबालाय गानहोदो आं बुंबानो मानिखागोन बियो मानिया माथो आच्छा मानो दावराव जादों आफा बानलु बेदाङा गावनि हिन्जावखौ बर' दख'ना गानहोनो हायाखै बेखौनो बुंबाय दंमोन आङो हाया जायो नामा हायो बेफोरखौ नांलायबाय थानायनि खोथा गैया मोजाङै खोनासं बानलु बेदां नोंखौथ' आं एसेबो सापर्ट खालामनो गोसो गैयामोन नाथाय खाफाला मोजां नोम्बैनि अननायावसो नोंनि हाबाया जासिगोन बेनिखायनो आङो नेक्स्ट टाइम बुङा हाबा जानो लुगैदोंबा बर'नि नेमखान्थिफोरखौबो फल' खालामनो खोन्था बिहामजोखौ नङाबा बे न'आव नोंहा जेबो जायगा गैया बेखौ आरो आं बुंबाय थाया जागोन आफा नाथाय अननानै आइखौल' लिंनानै लाबोदो नोंसोरबोथ' लिंनानै लायनो हायोना आं लायगोन होमबालाय लिंनानै बिहामजोआबो लानानै थांफा जागोन दे आफा नों आइखौ लोगो हमदोंना हमाखै थांदोंमोन नाथाय नोमाया फैनोनो ओंखारा माथो लायबासो फैगोननो बेथ' नंगौ ओमफ्राय मा नोंहा रेडि ना आसाम सोनो थाखाय औ आफा आं रेडि जेबो बुंनांगौ गैया मानो होनोब्ला एन्टनिय'आ सासे मोजां मानसिखा आफा बेनिखायनो आंहा जेबो साननांगौ गैया आच्छा दे अब्ला आङो दुगैहैनोसै हायोबा आंनि थाखाय नारें बिदै बानायलाय जागोन दे आफा माथो खालामनो आरो आइखौ न'आव लाबोफिननो थाखायनो आं हाबा खालामनांसिगोन एन्टनिय'खौ बेनि अनगा आंहा जेबो उपाय गैया फारसेथिं मालाय एमाव राजायाबो मालाय गुबुन सिख्लाफोरजोंसो बिजि थाथोंसै बे एमाव राजायाबो आंलाय मानोथो एमाव राजाखौ गोसोखांदों मालाय बेबो आंखौ गोसोखांला आंबो मानो गोसोखांबाय थानो बेखौलाय आच्छा बारु थाइबानि लारु होमबा फावगालिया आसाम सोलायसिगोन नामा एन्टनिय'जों औ दुखु मोनबाय नामा नोङो मानो दुखु मोननांगौब्रा मालाय मोजां हौवा मोनदों रंजाथों आंहाबो फावगालिनिख्रुइ मोजांसिन हिनजाव लागोनब्रा बेनि सिगां फरायनायखौ फोजोबग्रोनोसै ना मा बुङो सिख्लाफ्रालाय मेरला दंखायोब्रा आंनि नोजोराव नोंना बिदिनो सासेखौनो मोजां गोसो थोआ माबायदि सिरियास लाथारा नोंलाय आच्छा दाबायदियाव नोङो गोसोथोबा सोरबायदि मानसिखौ गोसोथोगोनलाय आं मोनथिया नोंनि जानो गोनां बयफ्रेन्ड देनजार लाखि जाखागोन ना दलर मा मिन्थिगौ दा
आंदि नोंखौनो गोसो थोयो बेखौ बोरै खोन्थागोन आं नोंनो? हे दुलुर, सोरखौबा गोसो थोयोबा गोसो थोयो होननानै लादोब्रा। आं जायखौ गोसो थोयो बिनि सिगां बुंनानै लानोबो हाखाया आं बुङाबो। सोरखौ गोसो थोयोब्रा देलाय खोन्थालाय। आं खोन्थाया, आंहा गोसो थोनाय दङबाबो सिरि सिरिसो गोसो थोखोमागोन। आच्छा बार' थेबानि लारु मा जाबावगोनब्रा? बे बुहुमाव आं मानो फैखो? बे बुहुमाव मानो आं ओंखाम ओंख्रि जाबाय थाखोसो नंबाय थायो आं मालाबा। जिउआव आंहा जेबो गल गैया नामा? जिउआव जेबो आंहा मावनो गोनां माने एक्सट्रा एकदमबारे मा होनोमोनलाय बिदि खामानि गैया नामा? जाय खामानिया बयखौबो सक्का होयो, बयखौबो गोमोहाब होयो। होमबालाय साइन्टिस्ट जादो। जानो होमबालाय बहा हानो मेलेमानो गैयाबा? मानो गैया जानांगौ? आं दङना जेब्लाबो नोंखौ हेफाजाब खालामगोन। ओरैनोबा माथो क्लास 10 निफ्राय नोंनो आंसो नट्स खालामनानै होखादों। बेनोथ'लै, नों बिराद मोजां मानसि। दाबायदियाव रावखौ मोनाबानो नोंखौनो लागोन आं। हे गिनालै, नों बायदिनि थाखाय मोजां बर'नि सासे मोनखागोन दे नोङो। आं बायदि फाल्थुआ समायलै नोंजों। मा होनो आरो? न'आव थांनोसैलै आङो आइमोनजों। आनै नाव थांफानांगौ ने? नोंसा आनैयाथ' थांबायना? औलै थांबाय। आलाय हगार हरबायानो। मानसियालाय मोजाङानो, रायलायाबाबो बादुलाथार, रायलायनोनो बासोयो। बिदिबो मानसि थायोना? औलै माथो बुंबावनो। दे होमबालाय आं थांनोसै। आंदि नोंखौ एसेबां मोजां मोनो आं बोरै खोन्थानो नोंनो? आं सिरि सिरि नोंखौ हास्थायखुमाबाय थागोन। अब्लाबो आं खोन्थाया जेब्लासिम नों गावनो आंनि मोजां मोननायखौ बुजिया। बापावै नों बिदानोनो जेबो खोथा खोन्थाया? आंनो खोन्थाब्रा आंनो खोन्था। नोंनि हाबाखौ आं गाबोन फावगालिजों बानायनानै होगोन। फावगालि नङा आदा, जोंलारिसो। जोंलारि? होद साला नामानो एखे ना बोरैबा मानसिफोरना। ओमफ्राय नों जोंलारिखौसो हाबा खालामथारगोनबा? औ आदा, नाथाय आं आइखौ गियो। आइयाथ' आंखौ जेबो खालामनाय नङा, नाथाय बिनि न'खरनि मानसिफोरखौसो आइया माबा मोनसे खालामनो हागौ। बेनिखायनो आदा आङो आइनि बेरेखा थांनो हायाखै। दाबायदियाव जुदि आं जोंलारिखौ लानानै खारो बेलेग जायगायाव, अब्लाबो आइया जोंलारि बिमा बिफाखौसो खस्थ' होगोन। बेथ' नंगौ। बेनिखायनो आदा आङो आस्थामखौ सोनानै दोनथ'ग्रोनोसै। उनाव थासारिया मोजां जायोब्ला आङो फावगालिनो खोन्थागोन आरो जोंलारिखौनो हाबा खालामगोन। दे होमबालाय, जेब्ला आंखौ गोनांथि जायो होमबा आंनो खोन्थाबानो जाबाय। बाखि आदा, नों रावनोबो खोन्थानाङा दे। आं जे नोंनो बेफोरबायदि खोथाखौ फोरमायदों। आं नोंनि ओरैनो बिदा जागारदों नामा? नोंनि बिदा हिसाबै आं नोंखौ हेफाजाब होगोन ना। थैया जोंनि एखे नङाबाबो दाथ' थैया एखे जाबायना जोंना। जोंनि बिमा बिफाया बेलेग जाखो मा जाखो? सोमोन्दोआथ' जों बिदा फंबाय बिराद गरा जालायथारबाय। बेनिखायनो नोंनि गासिबो खामानियाव आं हेफाजाब होगोन, मिथिबाय? एन्थनियाव जागोन दे आदा, बुजिबाय। दे होमबालाय। आयौ, ओंखाम जानायनि सिगांबो मालाय खुलुमलायो। ओंखामखौ माथो गोथावथार संथारदों। मा एसे गोथाव संनो रोङो बे हंलायालाय? हंला, आइ लाभ इउ, मा एसे मोजां नोङो, मा एसे मोजां हौवा मोनफ्लांखो आं। आइ लाभ इउ, हंला सना आंनि जिउ। रथ' मा जालायखो? खुलुम। माखौ खुलुमनांगौ आं? बुजिबाय। हे आइ लोखि बिमा, नोंनि अननायाव दिनै ओंखाम बोथिसे मोनजालायबाय। बेनिखायनो नों आइनिसिम गोसो गोथारै खुलुमनाय जासिनाय थाबाय। आं खुलुमबाय। दायो ओंखामखौ जाजासिगोन ना? आच्छा हंला, नों एसेबां गोथाव माब्रै संनो रोङो? नोंथ' हारसिंसो थायोना, हारसिं थानानै मा एसे गोथाव ओंखाम ओंख्रि संनो रोङो नोंलाय? आं माथो बेफोरबायदि गोथाव ओंखाम ओंख्रिखौनो संनो रोङा। जा। अके जानोसै। ओंखाम संना होनायनि थाखाय थेंक इउ स' माच हंला। मानसियानोथ' एसे रायलायनो मोनबा माथो जायो। आं एसेबां गोदै रायलायनो लुगैदों नोंजों हंला। नों मानो बुजिया? गोबां बाथ्रा सोंनो लुगैदों, नोंनि सोमोन्दै मिथिनो लुगैदों। नों आंनो ओंखाम ओंख्रिल' संनानै जाहोबा मा जानो? आं नोंनि सोमोन्दैबो मिथिनो लुगैयोना? जा। अके जागोन। खिन्थु आंथ' नोंनि हिनजाव जासिगोन ना समफोर। नों आंनो ओंखाम दौना होनो हागोन ना हाया? नि आखाइनि ओंखाम दौनायबो जाना नायनो लुगैदों। अन्नानै नों आंनो ओंखाम दौना होनो हागोन ना? जा। गावहा माबा जाल' होननानै बुङो। दिनै सानसेखौ जानोसै, गाबोन आंनो दौनानै हो दे। हंला, नै आं ओंखामखौ जाथ'नोसै। जोंलारि आइ, आइयै, माथो खालामबाय थादों? बेखौनो हिसाब खिथाब खालामगासिनो आइयै। बैसागुआव बेसेबां दख'ना नांखो, बेसेबां दख'ना फैबावनांगौ दङ, बेफोरखौनो हिसाब खिथाब खालामगासिनो। ओमफ्राय माबामोन आइयै? जोंलारि आइ, नोंजों फंसे बाथ्रासो रायलायनो फैदों आं। मा बाथ्रा आइयै? जोंलारि आइ, नोंनि नोमाया नोंखौ जोबोद मोजां मोनो, नोंनि नोमफायाबो। जों सानैबो नोंनि मोजांखौनो जेब्लाबो हास्थायो, नोंजोंनो जेब्लाबो लोगोआव थाफाबाय थागोन। बेखौथ' मिथिखायो आं आइयै, ओमफ्राय मा जादों बुंलाय? जोंलारि आइ, नों एन्थनिय'खौ गोसो थोयो नामा? मानो बिब्दि सोंदों आइयै? जोंलारि आइ,
आं नोंनि मोजांनि थाखायसो सोंदों। आं बेखौबो गुरैयै खावलायनो सानदों जोंलारि आइ, एन्टनिय' बायदि सेंग्रानिफ्राय गोजानाव था। मानो होनना बुङोबा जोंफोरबायदिया जेसेबां दान्दा गोलाव लानानै अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो नागिरा मानो, बियो मालाबाबो जाफुङा। आरो गोसोआ बायोब्ला माबोरै दुखु मोनो बेखौ नोंनि नोमायाबो मिन्थिगौ। बेनिखायनो आं नोंखौ मालाबाबो दुखु होनो गोसो गैया। जेब्लासिम नोंनि नोमाया दं अब्लासिम नोंखौ न'राय आं सापर्ट खालामबाय थागोन, प्रटेक्ट खालामबाय थागोन। आं मिथिगौ नोङो एन्टनिय'खौ मोजां मोनो, नाथाय मा खालामनो फिसा, बिसोर जाबाय बेसेबांबा गोजौ थाखोनि मानसि, जों जाबाय बेसेबांबा गाहाय थाखोनि। जोङो बिसोरजों थानो समाया बिसोरनि मथेबा। बेनिखायनो हायोब्ला गोसोखौ बुरखायदो आरो एन्टनिय'निफ्राय गोजान जादो। मानो होननानै बुङोब्ला दा जेसेबां गोजाननि हाजोखौ समायना नुहुरा मानो उनाव खाथियाव थांबा हाराव हाथावसो जाहैगोन। बेनिखायनो जोंलारि आइ, एन्टनिय'खौ ज्राब गारदो। बेनिफ्राय नों जेखि मावा मानो नोंजों जों अरायबो सापर्ट दङ। आयै, एन्टनिय'आ माबा बुंदों नामा नोंखौ? आंखौलाय मा बुंनाया जेबो बुङाखै, नाथाय बिनि बिमायासो नोम्फाखौ बायदिसिना बुंदोंनो। मा? औ, माथो खालामनो जोंलारि आइ, मालाबा मालाबा जोङो न'खरनि खुसिनि थाखायबो गावनि खुसिखौ बलिदान होनांगौ जायो आइ। गासैबो लुबैनाय मानि मोनजोबा। बेनिखायनो होनदों आं नोंखौ एन्टनिय'निफ्राय गोजानाव थादे आइ। जागोन दे आयै, ओरैबाबो आं एन्टनिय'निफ्राय गोजानावसो दंखायो। एन्टनिय'आथ' मालाय फावगालिखौ जास्ताम सोनो नागिरखादों। दे सोथोंसै, मोजाङानो जाबाय। मालाय गोनांजों गोनां लालायथोंसै। आयै, आं खामानि मावनोसै नामा? दे होमबालाय। नोंनि थाखाय थान्दा लायनानै फैनि दे। नाङा आयै, आं जेबो लोंनो गोसो गैया, खामानिखौ मावजोबगोरनि। दे होमबा। नुबायना एन्टनिय', जों सानैया मोनलायगोन ना मोनलाया आं बेखौ मिन्थिया, नाथाय आं जेबो बेरेखा खामानि मावा नोंखौ मोननो थाखाय। खाफालाव जुदि लिरनाय दङब्ला नेनानै थानोसै, जुदि मोनथाराबालाय माथो खालामनो, अरायसम सिरि सिरि हास्थायखोमानानै थानोसै।